धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय नावकाटा हालामनि बिगुमै बिबोनां आन्द्रायाव खामानि मावनो थांनायाव बिबोनां गोमानानै दं। गोमानाय दुन्दुला बसुमतारिया थांनाय 25 मार्चनिफ्रायनो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय नावकाटा हालामनि गामिनि थागिबि दुन्दुला बसुमतारि गोमानानै दं। बिथाङा थांनाय 25 मार्चआव न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। नखरनि फिसाज्ला फोरमायनाय बादिब्ला 22 मार्चआव खुना जायगायाव मोनहैदोंमोन। मोनहैनायनि उनाव गोमाना दं होननानै फोरमायदों। दुखुथिया नखरनि फिसाज्लाया बुंथिनाय बादिब्ला बिफानाव गोबां फन हरबाबो नांहैयाखै होननानै फोरमायदों। बिफाजों खनसेल' रायज्लायनो मोन्दों होननानै फोरमायथिदों। गोमानाय दुन्दुला बसुमतारिजों लोगोसे बिसोर साथाम थांदोंमोन होननानै फोरमायदों। आं साथाम थांदोंमोन थांनाय शुक्रबाराव थांदोंमोन ओमफ्राय थांनायावथ' बिसोरो हर हरथाम सानथामथ' लायो नालाय ओजोंथ' सहैबाय मोजाङानो ट्रेनाव जायगायाव माने स्टेसनाव विजयवाड़ा स्टेसनाव ओंखारदोंमोन बिसोरो ओंखारनायाव जाय माने बिगुमै गिदिरा माने आमाया साथाममोन नालाय सासेया बास टिकेट दाननो होनना थांदोंमोन थांनायाव जाय ओमफ्राय सासेयाबो एसे बाहेरायाव थांदोंमोननो ओमफ्राय इयाव जाय हारसिं थानायावनो एसे साबदेरदों नालाय बारनो अमा मोनसे गारियाव ना ट्रेनाव बिदिनो माने बेबो माने बिदिनो माबा मोनसे साबदेरनायखाय उसुखुथु जानानै साननायफोरा बेलेग बेलेग जायोथ' इयावनो माने बेबो गोमाबाय मानसिया आन्दायबाय मानसिफोरखौ लोगोफोरखौ जायगायाव माने ट्रेन स्टेसन जादों आरो काहिनिया बेनिफ्राय दा सासेया खबर हरबाय सासेखौ फन हरनानै बिसालथिखौ बिदि खबर हरनायाव जाय मानसियाथ' गैला गोमाबाय होनबाय नालाय ओमफ्राय नागिरबाय माने टिकेट दाननायखौ दोन्थ'नानै मानसिखौ नागिरनानै माने गावबा गाव गावस्राजोब्बाय नालाय सासेया मोनबाय माने जों आफाखौ सासेया माने मोननानै बिदिनो बै जाय मानसिया लिंहरदोंमोन बे मानसिया माने फैनानै अट' रिजार्भ लानानै ओमफ्राय जोंहा आफादोखो ओमफ्राय सासे बिगुमैदोखो सानैदोखो माने जायगासिम थिनहरबाय आरो जायगानि इसोरनि थांनाय माने गामिनि मुङा जाहैबाय कुना होनो ओमफ्राय जाय माने एसे माने खाथियाव जाय अट' स्टेन्ड बायदि आरो इनि जायगानि नामा जाहैबाय मासलिपान नाम होनो ओमफ्राय जाय माने इयावनो इसोरो मोजाङै मोजां सहैबाय सहैनानै दा जायगायाव सहैबाय नालाय जायगायाव सहैनानै बिसोर माने बिदिनो रेसन टेसन खालामबाय आरो ना जानाय लोंनाय बायदिसिना रेसन बिदिनो जानाय रेसन खालामनानै जोंहा आफाया बिदिनो होनबाय जाहैदों माने ओंखाम उखैबाय गुमैयो होननानै ओमफ्राय बिदि होननायखाय माने बिगुमाया होनबाय जाहैदों लोगोआ दे होमबा बैनाय नोङो खान्था खुरैखौ एसे साफा खालामदो आं दै लायना फैनोसै मालिकदो होननानै बिदियावनो माने मालिकदों सासेया दै लायनो थांबायनो जोंहा आफाया माने रुमाव थालांबायनो बे समावनो माने इनिया माने एसे साबदेरनाय नालाय माबा मोनसे लोगो मोनखादोंमोन नालाय मानसिखौ बेयाव जाय माने साबदेरनायखाय मानसिया बे समावनो गोमादों आरो ना मानसिया गोमानानै ओमफ्राय आमाया सासेया लोगोआ फैना नायफैदों जाहैदों नायफैबाथाय मानसिया गैला गोमाबाय होननानै ओमफ्राय इयाव बियो नागिरदोंमोन ओमफ्राय बे समावनो माने गोमानाय समा जादों मानसिया बिदिनो थिग 10थासो समाव जादों आरो मानसिया माने रुमनिफ्राय गोमानाया काहिनाय समाव जादों आरो बे समाव जाय बोरैबा ग्रोबनो जोंबो न'निफ्राय जोंहा दादैयानो कल खालामदोंमोन जों माने बिदिनो 10-15ता मबाइलजों ट्राय खालामदोंमोन नाङाखै फना बेनिफ्राय बिसोरो 25 थारिखै थांदोंमोन शुक्रबार गोलैदोंमोन आरो ना मोनहैनाया बिसोरो मैया फुङाव मोनहैदों समबार ओमफ्राय मोननायनि उनाव बिसोर फन रायज्लायनो मोनगोन मोनहैनायनि उनाव रायज्लायनो मोन्दोंमोन फनखौ खिन्थु मोजांखौनो रायज्लायदोंमोन खिन्थु मैया 10थासो समाव जाय लास्ट कल जादों फन बोरैबा नांफ्लांदोंमोन ओमफ्राय रायज्लायनो मोन्दोंमोन मोननायाव जाहैबाय माने फनखौथ' रायज्लायनायावथ' मोजां बिदिनो बायदिसिना रायज्लायदों आरो ना माने बिदिनो उल्था पुल्था माने मानसिया सोंदों फरेस्ट खालामनायाव जाय बिदिनो बायदिसिना माने बिराद गाज्रि फसिबाय होनदों फार्स्ट समावथ' ना बिराद गाज्रि फसिबाय 4,000-5,000नि अट' रिजार्भ लादों मानसि लायनो नागिरदों ओमफ्राय दसेनो माने बिदिनो ट्रेक्टराव माने बिदिनो माइनि बाथ्रा रायज्लायदों दसेनो ओमफ्राय माने बिदिनो माल बुस्थु थिखोगायाखै माइरं दै थिखोगायाखै नोंसोर थाबैनो फै बिदि बायदिसिना होनदों बेनिफ्रायनो माने दोनदो होननानै फनखौ दाननानै उनाव ट्राय खालामबाबो फन नाङाखै दा मानसिया गोमाना दङ दा नागिरबाबो दा खावलायनायखि माने जेरावखि थाया मानो सोरबाफोर आरो हमना ला जिखुनु अबेबाफोर नुयोबा मानसिखौ माने नुबाथाय खबर हर लागिले नङाबा जेने थेनेबाबो हमथानानै खाबथानाबाबो दोनबो ना बिदिनो जिखुनु मानसिखौ नुबाथाय हमथाना लाखि ओमफ्राय खबर हरबानो जाबाय बेखौनो खावलायनो सानदों आरो बिसोर गासै 3 थांदोंमोन 3आव दा 2आ नागिरबाय दंमोन नागिरबाबो मोनाखै ओमफ्राय दा इयो जोंहा आफाया माने जायगायावनो दङ होननाय खोनादों मन्दिरावबो नायखांदोंमोन ओमफ्राय अजाफोरनावबो नायदोंमोन नालाय माने जायगायावनो दं साहा खोलाखै गिदिंबाय दं होनदों मानसिया
जायगायावनो दङ होन्दों खिन्थु नागिरबा मोनगोन होन्दों आरो ना अजाफोराबो नागिरबा मोनगोन जायगायावनो एराबाय दं होन्दों आरो जायगायावनो दङ बेखौनो खावलायनाय आरो आंनिसिम माने रायजोफोरनिसिम माने बिदिनो आदा बाजै बिदिनो आइ आफा बिदा फंबायमोन गासिनावबो खावलायनाय थाबाय अबेबाफोर नुयोबा नुफ्लांबायोबा मानसिखौ हमथाना दोनबानो जाबाय जेनिफ्राय कल खालामबानो जाबाय नाम्बारथ' होखागोन नालाय आंनि नाम्बाराव कल खालामबानो जाबाय बेखौनो माने आंनिसिम गुरै खावलायनाय थाबाय आरो